मिथिबाय राजुआ खिथु आखाइ खबजब निमाहा बियो खुलुमनोल' बाखि जानोबो फाग्लिया मास्टार अन्थाइ बिगा जाखो बियो ओइ मा रायलायदोंसैलाय जेबो रायलायाखै ओइ चकलेट जानो नोङो आं जाया जा नोंहा आरे प्रिया बावगारदो ना फाग्लि गोरोन्थि जाफ्लांबाय बेथ' लाइजामखौ नोंनोनो लिरदोंमोन आं भुलावसो बेखौ मोनफ्लांबाय बेथ' सिम्पोल बाथ्रासो ना नों आंखौ बारा बुजायनाङा नोंथ' बिराद मोजां चान्स लादोंना लाइन मारिनो माबायदि गोदै रायलायदोंमोन लीला मजनुनि गोबालायनानै एसेबां रायलायखांनायनि उनावसो जों मिन्थियो बे आं नङा आं बेखौ फोथाया अहय नों आंखौ एसेबां गोरोन्थि साननो नाङा दै आंनि साननाय बादिबा बिनि गोसोआ बिदि नङा दिनैनिफ्राय आं बेनि मावजि मोखांखौ दा नुदों आरे प्रिया नों बिदि दाबुंना बिदि एसेबां गोदै रायज्लायो नोंनि थाखायसो जागोन बेसेदि समायना नोंनि थाखायसो जागोन बेसेबांदि माहि हाय बुंबायना नोंनि थाखायसो जागोन अब्ला नोंहा बेजों जेबो इन्टारेस्ट गैया You're right आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया Are you sure? Yes Thank you friend thank you so much नों आंनि लेन्डखौ क्लियार खालामना होबाय आं दा राजुखौ लोगो हमनो थांसै ओइ खबरदार आंनि राजुखौ मेगन एंगेट होयोबा मेगनखौ एक्ट्रगोन आं नोंनिखौ बेनो नोंनि मोजां मोना होननाया गावनि ओंखामखौलाय मालायनो बोरै जाहोनो फाग्लि सरि